बैग्रि खानो फैदों आरो बैग्रि बागाना नै ओमफ्राय बैग्रियानो लामाखौनो मोनथ'वाखै आरो लामा नागिरगासिनो दा जोङो नै बैग्रिया जि थायखादों ओमफ्राय गाहाय गाहायथार देग्लायसो फार्स्ट थायदोंदां ना बैग्रिया देग्लायसो फार्स्ट थायदोंनो लोगोफोर नायदो फिथाइखौ देखायगासिनो दं आरो आङो थांगासिनो बिफाङाव गुदियाव दाबो मोनथ'वाखै थांगासिनो र' बैग्रि बागान जोबसै सयस आयौ बयबो गय बागान आजा बैग्रि जानोसैना जोंहा बैग्रि आयौ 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 लामाफ्राबो मारै मारै जाखो लावसिं लावसिं लायबावसो बेना हो नैबेना गोथां गोजासो ओमफ्राय मोनाखैनो नै गोथां जोबसो बेना अबेबा अबेबा थायथ'वाखैनोदां हनै गाहाय गाहाया फिसा फिसाया नै बेहा थायदोंलाय बिरादनो नै खानो फैदों रियानाबो खानो फैदोंना रियान खायो नोंबो आइया बिहा मा जालाबाय थादोंब्रा सोरबा खानानै गालांबावदों मुसारिसेयाव फैलाय नैबे गोसोम गोसोम गिदिर गिदिर जानो बेसे गोजानाव जाखो लामाया थ' बैलाय स्ट्रबेरि होनदांना बैयो बेराजोब खायाखै बैग्रिखौनो ओमफ्राय ओरैनो गायबा गायनानै ओरैनो बिदि खालामबाय आरो फानबानो जायो गोदाव सोराव ओरै हंनो बेथ' जा गोमोन गोमोन नाहरलाय बैया जि गोमोन गोमोनखा बिफाङा हंनै आयौ बै न'जों सोगोनहाय लामाया बैग्रियानो आदानिसो जाजोब्बाय बेखौलाय मा ओमफ्राय जानायनियालाय बबेथो बै फैनाया सोर बे गोजा गाननाया नै लामा मोनबाय गेट खेवबाय मुसारिसोबाव आयै खाद' मोनबाय बैग्रिया खाद' बैथिंसो गोमोन गोमोन गिदिर गिदिर नुदां लागाव नै ओइ मुलि सारदोंना साराखै बेखौ ओमफ्राय हो जाजायोना जाजाया मुलि सारनाया गेसावसोगोनलै नै आयै नै थाइथाम थाइब्रै जि गिदिर गिदिरखा फा लानांगौ प्लास्टिक गैया मा गैया आंलाय जोमग्रायाव लानो होन्दोंमोन आरो होननायालाय लागाव खानाया जि फुवारखायो नामा फुवारलायनायसो जोंबा बबे जायगायाव लायदों नों मा मिथिगौ ना सिनायालै जोंबा बबे जायगायाव लायदों औहाय आयै गोमोन गोमोनखा नै बेनाथ' नै फैगोनलै जा बुरजा मोनबाय जोमग्रायाव खाथेनानै लाबाय प्लास्टिक गैया बिराद बुरजा मोनबाय खाजोबनो लुगैथावथाव ओमफ्राय प्लास्टिकखौनो मनाखौनो लाबोआसै जोङो गैला दाना जायगा गैला लानो थांफिननोसै जोङो खाखांबाय जा बुरजा लाबाय साथामजों सेरनै जाखाबायदां ना मनासेयाव आयौ सादु बुरि साइज ओरैबो ओरैथिंसो खाफै दंबावोसो हनै जिनै जानाया गैला नै स्लिम स्लाम दसेनो गैलाबो
नै जि जाबाय बे आङो बांसिन जाबाय आंहा जाजोबो बिदि गारबावबाय सासेनिखौ नोंबो जादों नोंबो बोरो नायनो नोंना बोरो देखायनो नायलाय मोनजाफेरैबायदिसो जाखाबाय बिदिखौसो गोथाव मोनोलाय लरायनायखौसो गोदै बिदियासो लरायनाया बिदिया गोदै गैयाना लावजिं लावजिं